समखौ नेनानै दासो मोनदों जा गोबाव एवखायो जानानै एसे माबादिथाय आयौ जि हामा गोरखायनो बेखौ लोंबा मोदै गलाय sedih sih ya. Hai logoफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि देरसिनखौ YouTube चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय नै दिनै जोङो कपाटियाव थांगासिनो आरोना जोंनि न'निफ्राय बेसेबां किल'मिटार गोजान जागोन बियो 8 किल'मिटार गोजानाव बेंकआव थांगासिनो जोंनि ग्रुपनि फैसा दोनहैनो नागिरदों आरो ग्रुपनि एकाउन्टआवहाय बेसेबां फैसा दं बेफोरखौबो एसे नायनो नागिरदों ओमफ्राय बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै बोथोराबो ओरैबायदि गरम बिराद सान्दुं गोसा ग्रुपनिब्लाबो आं हारसिंसो फैदों आरोना ग्रुपबाथ' जमा फैनाया मोजांमोन खिन्थु आं हारसिंसो फैदों सोलाबलायादि मानसिफोरा बेनिखायनो आङो माहाय सोलाबनायखाय आं जा मुथुखौ लानानै थांसै होननानै नै मुथुजों आंजों फैबाय आरो बिराद गरमबाबो ओमफ्राय दाना जायफोरा जोंनि बे भिडिअखौ नायनो गोसो नायलांबाय थादोंब्लालाय लोगोफोर जोंनि ग्रुपआव फैसा हाबदोंना हाबाखैथाय मालायफोरनि ग्रुपआव बिराद फैसा हाबदों बिनिखायनो जोंनावबो हाबदों खोमा होननानै नायथ'नो फैसाबो एसे सोना दोननायसै दाखालि खनसे सोखांबाय आरो दिनैबो खनसे सोहैबावनोसै नै कपाटि बाजारा हाबफैबाय जोङो कपाटि बाजाराव बेनिफ्रायनो जागायलाङो कपाटि बाजारा रबिबारावसो जायोरा बेखायनोथ' बाजारा कपाटि टाउनसो नङा होमबा इयो नै ओमफ्राय नै जों बैयाव गारि दोनो इयाव बाजाराव थांबाथाय ओमफ्राय फोरलै सनारिया आइयाव ओमफ्राय जोङो सनारि दाहोनोबाथाय नै बैयाव दाहोयो आरो ओइ र' आं बे सनारिनियाव दाहाबखागोन ना दा देखायलांसै जोंथ' बेंकआवसो फैदों बोरो बेंकआ होबथिमोनलाय मोनगोन र' बेंक खाथियावनो लाखिगोन नैथिंजाय जायो बाजारा इफोरावबो जाजोबो ओमफ्राय ओइथि सिंथिजाय बिराद मा होनगोन बिरादखौनो बुंनो रोंला आरो जों मोनफैबाय लोगोफोर कपाटियावहाय माने बेंकआव मोनफैबाय दायो हाबोना नायनोसै स्टिकखौ दोनदो स्टिकखौ मा लानांगौ बेंक पासबुक लाबानो जायो नै जों सिङाव हाबहैबाय ओमफ्राय माबा माबि फिसा फिनला लिरनांगौ थायोना बेखौ जाहा मुथुआ लिरबाय आरोना आं बारा मोजां मोनथिजोबादि ओमफ्राय नैबेयावहाय फैसा एसे सोना दोनग्रोनोसै ओमफ्राय फैसा हाबदोंना हाबाखै बेयावनो फैसा सोबानो मिन्थिखासिगोन आरोना नेबाय थादों आङो बैसोरखौ मालाय बिसोरखौसो खालामग्रोदों दि ओमफ्राय नैबेयावहाय जोंना पासबुकखौ आप टु डेट खालामसै फैसारा हाबमारदों जोंना माबासो 25,000 हाबदों आरोना बे भिडिअआ दाखालिनि बावैनिसोमोन ओमफ्राय आङो एडिट खालामनो सम मोनिखाय खालामथ'वाखैमोन ओमफ्राय आङो 25,000 हाबनायखौ लोगोफोरनो खोन्थाहरदोंमोन आरो 25,000 हाबबाय जोंना ग्रुपनि फैसाया मा खालामगोन लोगोफोर होननानै लोगोफोरा खोनानानै जा मोजां मोनखादों आयौ हाबमारबाय आरो थगायदोंसो दां नोङो जालायथारदोंमोन आंखौ ओमफ्राय आं थगायाखैमोन आरो खोन्थाहरदोंमोन बेखौनो भिडिअ लाबाय थादों मुथुआ ओमफ्राय ग्रुपनि फैसा हाबबाय नालाय ग्रुपनि फैसाखौथ' बख'वाखै अब्लाबो आं ग्रुपनि फैसा लांखादोंमोन ना दोननो ओमफ्राय बे फैसाजोंनो नै थान्दा लोंबाय आरो जोङो एसे मोजां मोनो मोदै गलायलायनो नागिर खायथि नुजागोन नुजाया नुजानो जादों नोंबो बालायलायो होमबा जामुदा गावखौनो सोमलाला होननानै नुजानो बालायलायनो मा सोमला सोमलि नङा लोगो आंथाय बाया ओमफ्राय ना आङो मोनसे खोथा बुंनि आंनि साबसक्राइबार लोगोफोरखौ आरोना सोरबाफोर माने आयु लिपस्टिक नांगौबाय ग्रुप गैयाबा
बेबायदि ग्रुप खुलिनानै ला बिराद मोजां बिराद फैसा मोनो माथो आजिखालि ग्रुपफोरा लन लानोबाबो बिराद लानो हायो जोंबो लन लानो नागिरदों 5 लाखसो लानो नागिरदों आरो मोनगोन ना मोनाथाय दासो फार्स्ट टाइम लन लागोन जोङो ओरैनोथ' रायज्लायखांबाय मोनगोन ना मोना ओमफ्राय मोनगोननो आरोना ओमफ्राय 5 लाखथ' मोनद्रायनाय नङा दां फार्स्टआव माहाय खम होगोन बायदि बुंदों ओमफ्राय बेसेबां माबायाबो सुदाबो थाइसेबो नंबावा माबाल'सो थाइसेनिबो खम आरोना 80 फैसा ना 60 फैसानो लन लानानैथ' माबा मोनसे खामानि मावनो हागोन न' लोगो बेसेबांसिबां फैसा मोनबा न'मोनथ' आरो 50,000बो हाबनो गोनां माला हाबगोनथाय मिथिला लोंगोन र' साव जानो देगासिनो मोनजाथ'आखै बेंकनिफ्राय जोङो नै फैबाय माबायाव मोनफैबाय बाङालिगाव होननाय जायगायाव मोनफैबाय बेयावहाय आङो आधार कार्ड बानायनो नागिरदों आरोना आङो बै खनसेनो आधार कार्डखौ बानायखांबायमोन जा गोबावनो ओमफ्राय आंना रिजेक्ट जाबाय जोंहा आदानियावनो बानायनायमोन आरो जोंहा आदाना भैरबखुन्दआवसोदि बेनिखायसोना ओमफ्राय आङो गोजानाव थांबाय थानो बानानै बे बाङालिगावआ जोंनि खाथि जाथारदि बेयावनो बानायहैनोसै होननानै बानायबोदों आरो दिनैसो एसे गोबाव जाबाय मालायफोरा बानायखांजोबलायबाय ओमफ्राय आंना दिनैसो नै दिनैबा मा जागोन रेजेक्ट जागोन ना जायाथाय बानायबाय आरोना जिखि जाया एबार मेगननि आंना बै खनसे बानायबोला मेगनाव बेबायदि नायनो मोनाखैमोन ओरैनो मेगनखौल' गिदिर बानायना होननानै साफायनाय नुदोंमोन आरोना ओमफ्राय एबाराव बेबायदि इदि होलायलायदों आरोना बेखौ मा बुङो आं मिथिला मेगनखौ गिदिर खालामनो थिनबाय थादों आंखौ ओमफ्राय मेगनानो आंना गिदिर खालामबाबो गिदिरानो जाथारा मेगनानो फिसा फिसाथारदि बेयावनो जा टाइम लाखाबाय आंना जागौआ जाखादों ओमफ्राय आङो भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर दादा जायफोरा आंनि बे भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नै आं हमनायाबो जायासैदि हमना होलायलायनांबाय आरो नेक्स्टआव माहाय गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो दे बिदिब्ला एसेनोसै लोगोफोर बाय बाय